Oh my god! Tuh abang bagi foto langsung mosan moba जोबोर मोजा लोंनो मोनबा जोबोर मोजा नाथाय न'आव थांनानै आब'मोना मोनबाय रसगल्लानि मोजा रुको जरा सबर करो रसगल्लानि मोजायाथ' मोनखागोनखा बिदि लोंनानै गथ'खौ लानानै मोसानानै फेसबुकआव भाइरेल खालामबा आरो बिमा बिफाया नुबा नोंथांमोननो रसगल्लाखौ आरामसे लानानै दोनखागोनखा नङा होमबा न'आव थांनाय लोगो लोगोनो मोनजागोन रसगल्लानि मोजा नोंथांमोनाबो जानो गोसो दंबा रसगल्लानि मोजा भिडिअ खालामना हगारना ला बिदिनो मोनगोन मोजा Hello लोगोफोर नोंथांमोना माब्रै दं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय आं बेनि सायाव भिडिअ बानाया सानदोंमोन नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै भिडिअआ मा जागोन नोंथांमोना मिन्थिखाबाय जानो हागौ थ' गोबाव खालामालासिनो भिडिअनि मेन टपिकआव ना मा बुङो लोगोफोर लेट्स गो फेसबुक खुलिनाय लोगो लोगोनो सानफ्रामबो बेफोर भिडिअखौल' नुसै आङो मा जनि सिंना सनि लोन जाखो नोंथांमोनानो नायदो Oh my god! Wah, mati adanya akhirnya tular rasisile. Ekdom Joni Singmar, bina Joni Singnya somder mardan. Joni Singni video kecil naik kemari area. Are itu Sonilion sih, Sonilion. Selfie lawanane viral hambolnya. Wah, berenang ada mana nih? Sonilion are Joni Singni nang derne mato. Wah, lagi video kan mana yang coba rasul gimbar. Danger bustali Imran Hasmin nama sejak pakai Imran Hasmin dan jangan deh. Bidilah dia biaya sekolah hangna hegan nalai. Mantap kayak Imran Hasmin pun dulu video kenai nala deh Imran Hasmin nenggeran na. Buset itu player gede amat. बेफागला बेजों जायो कौन है ये लोग कहां से आते हैं बे भिडिअ खेलनानै नोंथांमोना मा बुंनो सानो पाक्का इमरान हासमिर ना नंगौना हिन्दी ना बर'नि इमरान हासमिरलै बे थ' बिमा बिफाया बिदिब्ला सोर स्कुलाव थांनो हेगारगोनलै रावबो हेगारनाय नङा होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयर खालामना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो